गाइस, गुड मर्निं। नै फुंनि ओंखाम जानो नागिरदों, नाफाम बाथोनदो, ओमफ्राय नै हरनि ओंखाम गोजांदो आरो लोगोफोर। ओमफ्राय नै दाउदै दैनि लादों, नानिनि दैसे, आंनि दैसे आरो। ओमफ्राय दिनै जोंहा सानजौफुनि ओंखामा बिखुनजो लाहा संदों आरो जोंहा माने हाजबेन्डआ थांसिगोन नालाय, बिमालाङा संदों। ओमफ्राय मा मा ओंख्रि जानाय जायो, ओमफ्राय दिनै खानसेनि ब्लगाव मा मा देखायनानै देखायनोसै। ओमफ्राय दिनै नानिनि खानायबो सैना होनो नागिरदों आरो लोगोफोर। ओमफ्राय दाथ' फुङाव सफैनाय नङा, 2:30सो। लोगोफोर, जोंहा दिनै फिसाजोखौ खानाय सिनना होनो नागिरदों आरो जेबो ओरै नियाम होरि खालामलाया, ओरैनो नापित लिंहरगोन, ओमफ्राय सैनानै सैजागोन सैजा जाबायदि गाबखायो थुखैबानो। दाना दुगैबा थुखैबा गाबसोयो बिराद, खानायखौबो सुजानो नागिरा। नै बामजानो नागिरदों दा, नुदों ना? टक्लि जासिगोन नोङो, टक्लि। दलद था। नै फिसाजोखौ आं मबाइल देखायगासिनो आरो गाबना होदोंमोन। फार्स्ट खिनियाव गाबाखै, दलर। ओमफ्राय आरो नै उन्दुलांफिननाय हेन जाबाय दोनो। मोजां मोनदों खोमा खर'खौ बिलिरना होनायखाय। दै होना होनानै बिलिर बिलिर होदोंमोन नालाय, दो दो उन्दुलांफिननाय हेन जादोंमोन, उन्दुना उथिदोंमोन नालाय। ओमफ्राय नै ओमफ्राय गाबदोंमोन इयो सिगां खेबसे माबा गाबनाय। ओमफ्राय मबाइल देखायनो दोङो, मबाइल देखायबाय कार्टुन, बेयाव कपिराइट फैगोन होननानै होनना होबाय आङो। ओमफ्राय नै खावसेल'सै आरो गाबदों, ओमफ्राय गाबना होबाय जि जिनो। ओमफ्राय उनाव आरो दै माबानो बिलिरना होनाय हेन माननो मोना खर'आ खानाय थायै थायै, ओमफ्राय बिलिरना होनाय हेन मोनदों खोमा। ओमफ्राय उनाव आरो ख्रि जाफिनलांदोङो, मबाइल देखायलायनानैसो खानायखौ सैना होबाय। लास्टनिखिनिखौ नै जोबथारनोसैआनो लोगोफोर, जाबाय। ओइ नायदो लोगोफोर, ना बाथोन, फारौ बेदर, अमा बेदर, थालिर मैखुनबो दं, दै दङ, ओंखाम, ओमफ्राय सबायदो ना गोरान आरो जानोसै लोगोफोर। नै नानिखौसो लाथ'बाय, नै बिजावजालि ओंखाम खुरना होगासिनो, गावसोरो जाग्रोबायनो। जोंनि थांनाय लेट जाबायना, खानाय हानाय नापिदा 2:30सो सफैदोना, रबिबाराव भिर जायो नालाय। ओमफ्राय नै ओंखाम ओंख्रि होफैबाय, जोङो जाहोलांबाय थानोसै आरो। नानिनोबो दौनो नागिरदों, जायाखैनो इयो ओंखामखौनो, ओरैनो गेलेना। मावजि दङ इसानाव, मावजिखौ नुनानै गेलेनो नागिरबाय थाबाय बियो। ओमफ्राय जों आरो सुरु खालामबाय दै, अमा बेदरजों ओमफ्राय फारौ बेदर, थालिर मैखुन, ना बाथोन, सबायदो ना गोरान संदों आरो बिखुनजो संनाय। ओमफ्राय नै जाहोलांबाय थानोसै दै लोगोफोर, देखायबाय नै लोगोफोर। दिनैसो माने हाग्राखौ सैदों आरो इयो टाइम सोलाबाखैमोन ना, बोथोराबो अखा हाबाय थानानै माबादों। ओमफ्राय गांसो हाग्राफोराथ' माने गांसो मोनाखैमोन नालाय, जोंहानिफ्रायनो हागासिनो आरो बिसोरो। ओमफ्राय अलपमान रोजोब जालायलांबाय। ओमफ्राय नै सिगांनि मोखांखिनिखौ ओरै लामा थांनायखिनिखौ हानो होनो नागिरदोङो। दिनैसो फैनायनिफ्राय हायाखैमोन इयो। ओमफ्राय गांसो हाग्राफोरा इनो ओरै खावसे हालाय ओरै खावलाय दाख्ल' दाख्ला माने हादों आरो। ओमफ्राय नै सान्दुङा जि जि गोसा आरो। ओमफ्राय बेखौनो आङो माने बानायना दोननाय दंखायोमोन नालाय लोगोफोर, अलप अलप लानानै ओमफ्राय इयावनो जरायजोबनानै होनाय जाबाय। माने भिडिअखौ आङो दिनै बिथाङा अलप अलप हाग्रा सैनाय, अबेबा माने काटनि खामानि मावनाय बेफोरबायदिनो आरो मावनायखौनो अलप अलप ओरै जरायजोबनानै होनाय जादोङो। ओमफ्राय नै इसाबो माइखौ गायखांबायनिया, थेवबो दैया बुरजायैनो दं आरो। ओमफ्राय नै मोनसेयाबो थिखांनानै नायदोंमोन, इयाव माने मेचिननि आवाज जासोयो नालाय, ओमफ्राय आङो इखौ होननानै होनाय जाबाय आरो। माने दायो सेन्देल दोननायनियाथ' जाबायानो, नैयो लकर आरो सानि आलमारि बिनिखौ बानायगासिनो, नैबो जाबायानो। ओमफ्राय इखौबो सोथाबबाय, इखौ गुफुर गेजेराव होदों, ओमफ्राय साइड साइडआव माबा होगोन आरो मा होनाय जायो उनाव देखायसिगोन। ओमफ्राय नैखौ गाजाल माबा होगासिनो आरो इयो गाजाल मारिगासिनो आलमारि। नै दंबयो आलमारि, जोंनि रुमनियाथ' जानाय नंला, कादा थोआखैसै। ओमफ्राय बाबुनि रुमनिखौ आलमारिखौ बानायना दोनलांसिगोन आरो। जिया माने आलाय सिलाय जाजोबो ना, लेथेर फेथेर दोननाय। ओमफ्राय बिदि आलमारि माबा थाखो थाखो खथा बानायना होबा जाबनानै दोननो नुनायावबो मोजां नुयो, नङा होमबा? आलाय सिलाय दोनजोबथारो, गारसो गारसो माने गानो आरो गारनानै दोनो। ओमफ्राय खननानै दोनबा मोजां नुयोना सिदिल। ओमफ्राय ओंखायनोथ' बिदि थाखो थाखो माबा बानायनानै होबाय आरो। ओमफ्राय नै बेयो सब माने जोंहा मेचिन माबाफोरखौ जि जि खामानियाव नांगौ, काट हानायनि ओमफ्राय टाइल्स हानायनि बेफोर बिदिनि बुस्थुफोरखौ बायना लाजोबदों, न'आवनो खामानि मावनो नांगौ होननानै। ओमफ्राय नै फेन फिसाखौबो सलारनिखौ लगायलायनानै बैबो खथा खथा ओरै होबाय। ओमफ्राय इनिखौ आरो गेजेर गेजेराव होबावनांगौ। मोनसे मोनथाम, मोनसे मोननै इफोरबायदि आरो जाजोबनाय इदि फिसा फिसा माबा प्लेट बानाय खाजोबना दोनबाय। ओमफ्राय उनाव आरो हेमसे सुटि फैबा उनावसो माबाखौ होनाय जासिगोन आरो जोंनि रुमनियाथ' माबानाय जाथ'नाय नङा आरो। ओमफ्राय नै लोगोफोर, जोंहा माने खमफ्रे बिफाङाथ' गोलैना दंमोन, ओमफ्राय मा दोनबाय थानो जासिनो होसिनसिन जायो होननानै इखो दानबाय आरो। बियो दिनै दाननानै ओमफ्राय बाबुदैदो दानबाय। ओमफ्राय दाननानै थानि थानि फिसाखौ माने मागोआव फिथा बानायनो बन सन मोनोना, ओमफ्राय अर फिथा बानायनो होनना माने इखो दानना थुख्रा खालामना होलांदो आरो बियो। ओमफ्राय सोना दोनसिगोन, ओमफ्राय फिथाफोर बानायनो मागोआव नांसिगोन अर सायनो होरिनो। ओमफ्राय नै फिसाजोआबो गेलेसिगोन तावलुलुनो, सान्दुङाबो नै दोमैलुलु बे माव माइ गायसावजोबलायबाय ग्रोन ग्रोन मानसिफोरा। नै इखिजाबो गायला, नैखिनियाव गायाखै, नैखिनियाव गायबाय। बेखिनिया दैया बुरजायैनो दङ। मेटें माखा नुदों, हालेवना होजोब्बायना मानसिफोरा, ओमफ्राय इखिजा फैजोब्बाय, नै जमा जाफैबाय। बेखिनियाव गायथ'वाखैनो दा, थाम थुम गायनायानो गायनाय। जोंना गावबा गावनिखौ गायखांबासो रायजोफोरनिखौ गायगोन। हालेवना दोनबाय, गायथ'वाखैनो। सिगांखैबो गायजोब्बायानो।